हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय गोदान आपडेट सफैदों जोबोर मोजां खबर आरो बेनो जाहैबाय नोंथांमोना जायफोर एप्लाइ खालामदोंमोन अरुनदयाव नोंथांमोननि फैसाया सेंसन जाबाय 167 क्रर फैसा सेंसन जाबाय थाबैनो नोंथांमोननि एकाउन्टआव हाबसिगोन आरो दानफायाव 830 नोंथांमोना मोनसिगोन पार फेमिलि जायफोर बोसोराव नोंथांमोना 2 लाखसनि गाहायाव खामायोमोन नोंथांमोना एप्लाइ खालामदोंबा मिथिखागोन बेनि फैसाया सेंसन जाबाय 167 क्रर आरो लोगोसे गासैबो डिस्ट्रिक्टआवनो मोनजोबसिगोन होननानै खोथा होबाय दा नायनोसो फैदो बेखौ सोर लिरदों दा नै नोंथांमोना फैनांगोन नोंथांमोना गुगोलाव थांनानै टुइटाराव नायबानो जाबाय बेखौ लिरदोंमोन दानि फाइनान्स मिनिस्टार अजन्ता नियगा होबाय टुइटाराव डिक्लेयार खालामबाय नै लोगोफोर नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों बे फाइनालि फैसाया सेंसन जाखाबाय 167 क्रर बेनो जाबाय लोगोफोर बेनिफिसियारिसफोरनो जायफोर नोंथांमोना बेहाय अरुनदय स्किमाव एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना फैसाखौ मोनसिगोन थाबैनो मोनजोबसिगोन गासैबो डिस्ट्रिक्टआव दा बावैनो हाबसिगोन फारि फारि नोंथांमोना बेहाय डिक्लेयारखौ नुखाबाय बेनिफ्राय आरो मोनसेबाव बे जाबाय नै 4,321.6 लाख आरो रिलिज खालामबाव फैसा बेनो जाबाय जायफोर कन्टेनमेन्ट जनाव दङ ओमफ्राय हम आइसोलेसन ओमफ्राय आरो मोनसे जाहैबाय कभिड पेसेन्ट्सनि थाखाय बेहाय 34 डिस्ट्रिक्टआव इउज खालामनाय बे फैसाखौ रिलिज खालामबाय लोगोफोर सेंसन खालामबावबाय दा जोबोर मोजां खोथाया जाहैबाय नोंथांमोननि स्किमा हाबसिगोन अरुनदया जायफोर एप्लाइ खालामदोंमोन 167 क्रर फैसा सेंसन खालामबाय थाबैनो हाबसिगोन आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय दानिया चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर आरोबाव मोनसे मोजां आपडेट होबावदों लोगोफोर फाइनान्स डिपार्टमेन्टआ आरोबाव मोनसे स्टेप लाबावदों बेनो जाबाय रिलिज खालामबावबाय फान्डखौहाय दा बे जादों नै लोगोफोर नोंथांमोना बेहाय नुनो मोन्दों स्कुटिनि खोथा स्कुटि मोनबावसिगोन जायफोर ओइचएसआव मोजां पास खालामदोंमोन नोंथांमोना स्कुटिया फैबावसिगोन बेहाय नुनो मोन्दों नै 9,200.96 लाख सेंसन खालामबावबाय आरो स्कुटिनि थाखाय नोंथांमोना मोनसिगोन आरोबाव आसा खालामो नोंथांमोना जायफोर खाफालाव दङ मोनबावसिगोन जायफोर ओइचएसखौ मोजाङै पास खालामदोंमोन दा बेनोसै लोगोफोर आपडेटआ नोंथांमोननि थाखाय मोजां खबर जायफोर नोंथांमोना वेलफेयार स्किमाव एप्लाइ खालामदों थाबैनो जुलाइ दाननि सिगांनो गासैबो फैसा हाबजोबगोन होननानै खोथा होनाय दङ आसा खालामो गासैबो हाबजोबगोन थ' बेनोसै लोगोफोर आपडेटआ दानिया लाइक खालामदो चेनेलाव गोदानै फैदोंमोनब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो